जिएसपि दलाव जयेन जानाय खौराङा नंखाय। जिएसपि दला गावखौ बैसागुनि खाना जानोसो लेंहरदोंमोन। गोसो गैयाब्लाबो एमब्राय गावखौ जिएसपि दला जयेन जानो बुंदोंमोन। बेबादि बाथ्राजों खेंफोरथि होफिनदों करमटली प्राइमारि इउपिपिएलनि नेहाथारि कपिल नाथआ। मख'नो गोनांदि थांनाय 28 एप्रिलाव दिहिरा बियाबनि सिङाव जिएसपि दलनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारिया जानानै थांदोंमोन। बे जयनिं हाबाफारियावनो मोनथाम राजखान्थि दोलो बिजेपि, इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनिफ्राय गोबां मावथिफोरखौ जयेन जानायनि खौराङा गोसारदोंमोन। बबेखानि बे जयनिं हाबाफारियावनो करमटली प्राइमारि इउपिपिएलनि नेहाथारि कपिल नाथखौबो जयेन जानायनि अजद थिखांदों। नाथाय दिनै बिथाङा गावखौ जिएसपि दलाव जयेन जानाया नंखाय होननानै खेंफोरथि होयो। बिथाङा बुंदों, बिटिआरआव दायो इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि दोलोनि जथाय सरकारा सोलिगासिनो। कपिल नाथआ फैबाय थानाय समावबो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआवनो थानानै खामानि मावलांबाय थागोन होननानै रोखा फोरमायना होयो। মানে মিডিয়াৰ সন্মুখত আহিবলগীয়াৰ মূল কাৰণটো হ'ল যে যোৱা 28 এপ্ৰিল তাৰিখে বহাগ বিহু উপলক্ষে জিএছপি দলৰ ফালৰ পৰা এটা মানে বিহু হিচাপে মানে এটা খানাৰ আয়োজন কৰা হৈছিল, পাৰ্টিৰ এটা আয়োজন কৰা হৈছিল। আৰু উক্ত এই অনুষ্ঠানত মানে যিহেতু আমি এলায়েন্সত আছোঁ, তেওঁলোকে আমাক দুপৰীয়াৰ আহাৰ গ্ৰহণ কৰাৰ বাবে নিমন্ত্ৰণ দিছিল আৰু সেই নিমন্ত্ৰণ ৰক্ষা কৰি আমি তাত উপস্থিত হৈছিলোঁ। কিন্তু দুৰ্ভাগ্যজনকভাৱে তেওঁলোকে আমাক জোৰ জবৰদস্তি কৰি তাত যে মানে যোগদান কাৰ্যসূচী আছে এই কথাটো আমি ভালদৰে গম পোৱা নাছিলোঁ। আৰু তাত এই কাৰ্যসূচীৰ দ্বাৰাই আমাকো মানে জিএছপি দলৰ গামোচা পিন্ধাইছিল। কিন্তু এই কথাটো মই আমাৰ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ছাৰক জনাই দিব বিচাৰিছোঁ যে মই উক্ত কথাটোক লৈ পেলাই অলপ অসন্তুষ্টিত পৰি আছোঁ। এই কথাটো সম্পূৰ্ণ মিছা, আমি মানি ল'ব নোৱাৰোঁ। গতিকে অনাগত দিনত আমি ইউপিপিএল দলৰ হকে কাম কৰি যাম। আজি বহু কেইবছৰ ধৰি ইউপিপিএল দলৰ নীতি আৰু আদৰ্শৰ প্ৰতি আকৃষ্ট হৈ সন্মানীয় প্ৰমোদ ছাৰক লক্ষ্য কৰি আমি দলৰ সাংগঠনিক কাম কাজ কৰি আহিছোঁ আৰু ভৱিষ্যতেও আমি প্ৰমোদ ছাৰৰ সবল নেতৃত্বত থকা চৰকাৰখনৰ কাম কৰি যাম। ইউপিপিএল দলৰ হকে যিমানখিনি যি কাম কৰিবলগীয়া থাকে এই সকলোবিলাক কাম কৰি যাম। আৰু জিএছপি দলে যিমান নকওক কিয় মই এজন ইউপিপিএল দলৰ সক্ৰিয় কৰ্মী আৰু অনাগত দিনতো সক্ৰিয় ৰূপত ইউপিপিএল দলৰ হকে কাম কাজ আৰু প্ৰচাৰ কৰি যাম। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहाया दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लासबो लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टिचार्स, best education with adorable fees, education with modern technology. The admission fee charges would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2023 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।